डिस्ट्रिक्ट क'क्राझार गामिया नर्थ सुखानजरा फैदों आं दिनैनिफ्राय माराथनाव बाहागो लानानै मा पजिसन मोननो फार्स्ट पजिसनखौ आवग्रिनो हादों दा मोननानै माबायदि गोसोआव बिराद मोजां मोनो बेबायदि बहाबा सिगाङाव बाहागो लादों औ बाहागो लाबाय मेरला दैजिं फेस्टिभेल जादोंमोन ना बेयाव फार्स्ट पजिसन मोनदों बेनि सिगाङाव माबा मोनबाय थायो गोजान गोजानाव गेलेयो खालि माने बे नोंथांनि माबाया बे एथलेटल' ना आरो बहाबा स्पेसियेलि गेलेयो एथलेटिक्स दं माने नैबे खारनायाव बांसिन दिनै नों सोरखौ सापर्ट होबावगोन बे समाव साबायखरा आं बिमाखौ बुंनो साबायखर बावनोसै आं बिमाखौ आरो बेबायदि खाबुखौ माने इयुनावबो गेलेगोन औ गेलेलांबाय थागोन आं ओमफ्राय बेसेबां सम लाखो नोङो बेसेबां माने गोजानाव 7-8 बोसोरसो जाबाय औ 2020 निफ्रायनो फैखाङो 19 दिनै खारनायाव बेखौ फिनिशिं खालामनो थाखाय लाइन फिनिश खालामनो थाखाय बेसेबां मिनिट लाखो 2 घन्टा 33 2 घन्टा 33 मिनिट आरो बेनिफ्राय एसे स्पिड खालामनो नाजाबावो नाजागोन बबे डिस्ट्रिक्ट आङो बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों आंनि मुङा हितेश बर' दा बे माराथनाव बाहागो लानानै दा माने सेकेन्ड पजिसन मोनदों नङा होमबा नंगौ बेखौ मोननानै गोसोआ माबायदि गोसोआव मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों बेनिफ्राय नोङो बेसेबां फिनिश लाइनसिम बेसेबां सम लाखो फिनिश लाइनसिम आंनिया 2 घन्टा 33 मिनिट लादों औ फार्स्ट पजिसनाबो खिन्थु एसेल'सो औ क्रस खालामनो माबायासै नामा एकदम सेम टु सेम माने गोसोआ फिनिशिं आंना एसे डाउन जानानै ओमफ्राय डाउन जाना होनायखाय एसे एगारना होनायसै आं एकदम बराबर आनोमोन एकदम फिनिशिंआव दानबाय आरो बेनि सिगाङाव बहाबा बाहागो लाखो आं बेनि सिगाङावथ' बुहुत गेलेबाय गेम आं दा मोजाङै गोसोआव गैजोबला माने बहाबा गेलेखो दाथ' आङो नेसनेलबो गेलेदों स्पेसियेलि नोंनि ओन माने माबा चयसा मा एथलेटिक लिरनाय आरो माबाफोराव गोसो आंनिया एकदम मेइना जाबाय एथलेटिक्स ओमफ्राय माराथनखौ जाबाय ओरैनो गेजेर गेजेर फैसा थाखा गेलेनाय जायो ओमफ्राय मेइना जाबाय आंनिया इभेन्टआ एथलेटिक्स गुरु हिसाबै सोरखौ मानियो आंना गुरु गैया रावबो आं निजेनो खालामो आं निजेनो प्रेक्टिस खालामो आङो इयुनावबो बेबायदि बाहागो लाबोदों औ लागोन माबा रेकर्ड खालामनो गोसो बेबायदि दङ नामा आंथ' अलिम्पिक गेलेनो गोसो औ बेखौनो बे थांखिजोंनो माने प्रेक्टिस खालामगासिनो आं दा औ